बाय जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि बर'नि गिबिसिन संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि 97थि जोनोम सानखौ जोङो क'क्राझारनि बिखायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 9 नभेम्बर खालि सानसेनि हाबाफारिजों बिथांनि गोथार जोनोम सानखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा मोजाङै मोजां खुंफुंलांबाय। बे खुंफुंलांनायनि जाफुंसारनायनि आन्दोआवनो दङ जोंनि जोंजों लेंहरजानाय आलासि बिथांमोन, फुंखा सुबुं बिथांमोन आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय हारिमु सिबियारि, मोसाखावरि, रिंगु दामसा बिथांमोन, हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोन आरो बिथांनि न'खरनि बाय बाहागि जोंखौ मदद होफैदों। बिथांजों सोलोंजानो मोननाय उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जे मोसानाय फोरोंनायखौ सोलोंनानै लानो हानाय गोबां सोलोंसा बिथांमोनहा नुजाफैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मदद होफैदों आरो जोंजों सावरायमेलाव बाहागो लाफैनानै जे जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो नुजाफैदों आरो बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो नुजाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होलांदों आरो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार डिमापुरनिफ्राय फैनो हानाय डक्टर प्रसन्न गगৈ बिथाङाबो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों आरो मुकुल राभा जाय बिथाङा कामिनी कुमार नार्जारि थांनानै थानाय समाव बिथांजों हारिमु बिथिङाव खामानि मावफानाय गोबां दाब दाब जायगायाव बिथांमोनहा सानैजों हानजा दैदेनलांनानै हाबाफारिखौ जाफुंसार होदों आरो मुलुग दरबाराव बर'नि हारिमुखौ बर'नि बागुरुम्बा मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय बेफोरखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंहैनानै जोंनि हारिमुखौ जौगासार होबोदों, नाम खालामदों, हारिनि सिनायथिखौ सिनायथि होबोदों आरो गोबां आलासिफ्रा बाहागो लाफैदों। जों खावलायनाय बायदियैनो बिथांमोनहा हाबाफारिखौ जोङो जेबायदि आसा खालामदोंमोन बेबायदिनो फैनानै जाफुंसार होफैदों आरो मोनसे जोंनि थाखाय सान हिसाबै जोङो बुंनांगोन बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा मोनसे फोसावलांदों जे दिनैनि सानखौ जे 9 नभेम्बरखौ माने हारिमु सान फालिनाय जासिगोन। बिटिआर गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामनानै होलांबाय बिथाङा। बेनि थाखाय आङो आफादनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोबथारनायाव आङो बयनिसिमबो जे बे हाबाफारियाव नुजाफैनानै हाबाफारिखौ मदद होफैनानै जाफुंसार होनायनि थाखाय बयनिसिमबो हारिमु सिबियारि, मेलेमजिबि उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि न'खरनि बाहाय बाहागि आरो बिथांनि सोलोंसाफोर आरो जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि बर' हारिमु आफादाव खामानि मावग्रा दैदेनगिरि मावथि आरो हारिमु सिबियारि बिथांमोन आरो गासैबो जे हाबाफारिखौ मदद होफाबावदों जोंनि मिडियानि इलेक्ट्रनिक्स मिडियानि गासैबो जे सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ हारिमु आफादनि जानानै दैथायहरनाय जाबाय। हारिमु आफाद आरो एबसुनि गिनेस वर्ल्ड बुक रेकर्डआव खालामनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय बिटिआर प्रमद बर'आ जागायबाय होनना फोरमायदों। हारिमु आफादनिफ्राय माबायदि बुंनो सानो बे बिथिङाव? जे बागुरुम्बा मोसानायखौ मुलुग दरबाराव जे गायसननो थाखाय जे गिनेस वर्ल्ड रेकर्ड बेवहाय दिन्थिफुंनो जे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादखौ बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा दायथ' होदों। नंगौ, जों बिथां बुंनाय बायदि, बिथां थिननाय बायदिनो जोङो जेबायदि हाबाफारि मावनांगौ जों बेखौ मावजेननाय जाहैबाय। जोङो गिबियावनो थांनाय 21-22 बे अक्ट'आवहाय जोङो काजलगावआवहाय मोनसे वार्कशप खुंबाय बागुरुम्बा मोसानायनि सायाव अस्तादफोरखौ सोरजिनो थाखाय आरो बे अस्तादफ्रानो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थांनानै फोरोंहैगोन। जेब्लानाखि सोरखारा मोनसे फोसावनाय एबा थामथिम जानो थाखाय जोंखौ खावलायो अब्लानो जोङो जोंनि खामानिखौ आरोबाव गोख्रैसिन जोङो मावलांगोन आरो जोङो दा सिं सिं
जा हाबाफारि मावनांगौ जों बेखौ जोङो मावगासिनो दङ। ধন্যবাদ। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।